हेलौ गाइस नोंथांमोननि गेजेराव दिनैबो नुजाफैलायबाय आंनि बे आरो गुबुन मोनसे फिन भिडिअआव नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थालायबाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान हाबसनफैदोंबा प्लिज साबस्क्राइब खालामना होनो दा गस्ला गोदान मोनना माबायदि मोनदो मोजांथार सोर बायनाय होनदो मा गामि मा गामि आनैया अ ओमफ्राय दा मा जाबाय दं आयु गोलैबायसै नै बाथोन बायदि माथो बोरमा खियो नै बोरमायासो खिना दोननाय नङा जानो हो नै बोरमा खियो नै ओमफ्राय खैजेमा बिदै मा कालार गस्लाया पिंक कालारसो दा ब्लु नङाना पिंक कालारसो माला लोंनो होननाय माला लोंनाय आंलाय माला लोंनाय दहाय लोंनाय जुमायखौ गावा आंखौ जुमाय लोंदों अक्टाबो दं थगायसुलिया आं साहासो लोंना फैदो गाइखेर साहा बेखौनो जुमाय लोंदों होनना खोथाबाय दं लोङाखैथ' आङो गाइखेर साहासो लोंदो दा नोंलाय लोङाखै माथो नोंबोसो लोंदो गाइखेर साहाखौनो जोंहानिया गस्ला मोननायनि जि फुरथि जाखादों आरो जोंहा नै जिबायदि फुरथिखादों माने बियो गस्लाखौ मोननाय लोगो लोगोनो गावनि गानना थांनायखौ फुनानै दोनखादों आरो इयो ओमफ्राय फुनानै दोननानै मालाय गाननानै फैबाय जि आराम मोनखाय पिंक कालारखौसो मोजां मोनो ओमफ्राय बिमानैयाबो पिंक कालारसो फैखाबाय नै आनैखौ थेंक इउ होनहरदो आनै थेंक इउ होनदों गस्ला होनायनि थाखाय आनैया अननानै बेसे आराम गस्ला बायनानै हरदों मिथिबाय बेसेरा नै आंना फिसाजोआबो नांजाबाय आरो बेसेरा मा होनो मुस्रिया होथेनानै दंमोन आरोना मुस्रिया ओमफ्राय एखे खाफालावनो थं होनना नांजाबाय ओमफ्राय सानाय ना जायोखो दालाय मा सादिया नामा आयु गथ'आ बेसेरा आयु बेयाव नांथारदो बेसेरा इयो ओरै थामब्लेट ओंखारलांनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय इयावनो बेसेरा नांजागारबायसो गथ'आ फा मोजां थांनो नागिरदोंमोन जेबो नङाना मेथाइ मोनजाखादो ओमफ्राय नै गस्लाखौ फुगोन ना फुलाथाय फोथारबारियावसो फोथारबारियाव मा लायनो गस्लाया लेथ्रा नांबालाय फोथारबारियाव बारथिं हैसिगोन आरो दा र' थांगोन ओइ नै बाबायाबो फैगोन ना ओइलाय बाबाया फैगासिनो फोथारबारियाव सान्दुं सायनो फैबाय आरोना जानानै ओइ नै दा सौदाव लायगोन जानानै फैनानै बिराद देवानिखा जों बिमा फिसा सानैबो खारबाय आरो एफा गोजानाव थांना मामि होसोना मोनखाया इयो नै हाखरथंखि ओरै फै होमबानो गबाय फै खारबाय नै फिसाजोखौ बुनो नागिरदों आयु बिफायाबो नोंथारगौसो फ्रा बिदा थांनायनि बिदि जादों आरोना इयो एखे बिदाया थांबाय आरो न'आव नै नायलाय लोगोनि बिखार इयो इदिनो जाबाय सोरबा गिदिर जाबाय ए भगबान सोरनि फिसाजो नोंलाय ओमफ्राय हारसिं थानानै माबायदि मोननाय खुलुमबाय न' हारसिं थानानै एखेबारे बिराद बरिं हारसिं मा खालामनो मा मानो जाबाय थायो ओमफ्राय थानोबो सुखुवा ओरैबो खालामनो सुखुवा मानो सुखुवा मा खालामगोन मा मागोन जाबाय हा लुमबाव जावसिन जावनानै
drop खालामनानैसो एसे शान्ति मोनबाय समान खालामबाय आं नायस्लाबबोदियानो जों हरसे थानो नागिरदोंमोन आरोना बिमा फिसा फैला होनना थासिगौमोन न'आवनो रावबो गैयाबा थानो हायो जों बिमा फिसा थासिगौमोनसो आरो ओमफ्रायो फैबाय आरो लेंहरबाय थाबाय नालाय माबायदि नुदों लोगोफोर एसे कमेन्टआव खोन्थाहर हर थाबा माबायदि मोजां जागौमोन ना गाज्रि जागौमोन हर थाबा गाज्रि जागौमोन एफा गोबावनि उनाव थाङो ओमफ्राय हरखौनो थानो मोनखाया हरखौनो थानो होखाया आरो इयो न'आनो आगानसे आगाननैबो जाया इनो हर थानो लुगैलायो होमबाबोथ' थानो लुगैयोना बैसागो मागोआव थांबाथाय खनसे खनसे थानो लुगैयो ओमफ्राय थानोनो होआ आरोना इयो आधा घन्टासोल' थानो होयो बारा गोबाव थानो होआ बिनि ओंथिया मा खोथालाय जेबो नङा ओमफ्रायलाय माथो दसेल' थानो होयो एल' थानो होयो दसेल' थादों नोङो माबा दहाय फुंनि 9टा बाजियाव थांदों दा 4टा बाजियाव सफैदो थांसै आरोना फै थांसै अबाव थांबावदो नैयो जोंहानि हामोन आरोना नै बेयो माने फख्रि जाबाय आरोना सिगाङो माइसो गायोमोन इयाव ओमफ्राय सेस इयो माने फख्रि बेसेबा गोथौ फख्रि जाबाय आरो दैयानो फैयै फैयै माने माइखौनो गायनो हाखाला आरो इयाव ओरैबायदि हाखर जाजोब्बाय माने दैयासो बिखियानो फैखायो ओमफ्राय नै एफा गोथौ दैयाव मा खालामहैदो इयो नै ओइ इयाव मा जागोन इयो नांगौ ना मागौ बिगुर मानदों ना मायो दैयानो गोथां जालायनाय हो एफा दैयानो गोथां जालायनाय अबेयाव आथिं सुदोयो इनै बिफा फिसा सानैबो मा होननानै फैबासो थांनो मोनगोन फैयाबा थांनो मोना नै आं गालांबाय आलासि फैदों आरोना ओइयाव गथ' फिसा सासे आलासि गोदानखौ नायनो थांनो नागिरदों ओमफ्राय गालांसिगोन दै आङो था नोङो फैयाबा सोर पास मोनखो मामियासो पास मोनबायना थ' थांसै सान्दुं सायना फैनानै माबायदि नांखो थान्दा कल मोनाथारबाय आरोना नै होथेबो मोसौ हाबफैगोन दा हराव मोसौ मासे फैनानै जि डिस्टार्ब खालामफैखादो दुस्त' फिसा सासे फैदों आरोना नै बिसोर साथामबो लोगो नांना जि दुस्त'खा ओमफ्राय इयो जि जेखौनो मेखौनो रोंथारगौ आरो बुंनो नै चुम्बुलि नांगौलै नै हा नै इयो साइकेलखौ गावा गाखोनो होला इयो हा उदां मोसादो होआ इयो बिनानाव साइकेलखौ नायलाय साथामबो नै आयु टिप्लिनो बिमाजों हगारहरजादो दुस्त' होनना थांसै न'आव नै न'आव थांसै नै इयो न'आव थांसै ओइ लाइट लगाय ओइ जायाखै आलुसो गोथां आलुसो इयो आलु एव होननांगौ जेम होननांगौ आलु जेम होननांगौ आखयखौ ओं जेम होनो ओमफ्राय न'नाव थांसै नोङो नै जाया दै आलु जेम होननांगौ दै दै ओं दै ओइ मा लाबोदो नोङो दै आइसो मोनलाय आइसो मोनलाय देलाय दे आइसो मोनलाय बिमानि नाम खारिग्रा बियो ओइलाय आइसो माखौ लांफै होनलाय देलाय आइसो माखौ लांफै होनलाय लांफै होन होना जिरायबाय जि आराम मोनथारो आरो इयो जिरायनो ओमफ्राय नै बेहा मा खालामलायखो नै बिबारखौ बुजागोन ओमफ्राय नै ओइ मा एरबाय दं नोङो हो लाना थांबाय माइसे दुस्त' बियो नै आयु बिदिनो एग्लिबाय थाबाय सोरबा
गैला आलायसिलाय गारजोबना होबाय आंनो बेसर मा गारि गेलेखो हा ओइ नाय दुदु मोनगोन बेसर गारि नारबाय नायलाय बेसर जायगायानो गैया नायलाय आय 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 आरो आंनि आलुखौ दांबावदा हा आरो आलुखौ दांबावदा ओइ नै मा फैदो आंनि आलुखौ दांबावदो नों गारना होनानै र' इखौ र' बुगोन दै आं र' नोंखौ बुगोन र' दोन ओं दोन आराम दोन मोनफैबाय गथ'आनो ओइ नै नायलाय आंजों उन मोनफैनाय नै खर' टकास नांगोन मा नागिरदों खनायाव ओइ नै इखौ मोनबाय आंजों उन खारथाबोनानै मोनबाय मालाबानो मोनबोखोमादो